आंनि अननायखौ गोरबोजों गनायोना नों सना नाजा बैसागु बोथोराबो सफैगौ बरसानि गांसे गामसाखौनो हरसै नामाथाय आं मिथिखायो बरसा बेसेन गोसानिखौ नों माब्लाबाबो लानाय नङा आं नोंनि मोजां मोननाय बायदिनो होगोन आंनि गोसोनि खोथाखौ बैसागुबा फोरमायगोन आं बरसा नोंनि एमिया नोंखौ माब्लाबाबो बावा एमे जाय नोंखौ दुखु होदों नोंनि मेगनाव मोदै लाबोदों बिनि मेगनावबो आं दायनि मोदै लाबोगोन जुरि आंनि नोजोरा जेब्लायबो नोंनाव थागोन जाय दिनाव एमिया बरसा आरो आंखौ लोगोआव मोननो नागिरदोंमोन बै दिनावनो नों एमिखौ जुरि बरसा नोंनि थाखाय मोनसे बिराद मोजां सरप्राइज लाबोगासिनो आङो just wait and watch and I know नों मोजां मोनखागोन सरप्राइज बरसा न साबिया बे नोंनि साइकेलखौ एबार नों सालायनांनाय नंला बरसा जुरि नोंनि बे सरप्राइजखौ आं लानो हाया आरो आंनो गोनांथिबो गैया जुरि नों नोंनि सरप्राइजखौ लानानै थांफिननो हासिगोन आयु एफा मोजां लाबोदोंमोन आं नोंनो आंनाव जाखिनि दङ बेवहायनो आंहा गोजोननाय दङ आरो बेनो आंनि थाखाय थोजासे आं नोंनि मोजां जाथों होननानैसो लाबोदोंमोन नाथाय नोंथ' सरि नाथाय आं लाखिनो हानाय नङा एसेबां इग' नायगोन आंबो जुरिनि होनाय गिफ्टखौ नोङो एक्सेप्ट खालामाखैना नायगोन आं एमि आरो बरसा नोंसोर सानैखौथ' आं गोजोनै थानो हाया Oh hello Miss Angry बा दाना मा स्कुटिनिफ्राय डाइरेक्ट बाइक नोंजों मतलब आं जेखि खालामा नोंहालाय मा नांजादों दाना मा बाइक सालायनोसै नामा नोंजों मतलब अप्स बेनोथ' जाहैबायना मिस एंग्री नों मा बाइकबो सालायनो रोंलायगौ नामा औ बाइकबो सालायो आङो हेपिथ' दिनैलाय नोंहा मारै सौग्राव फैलायखो आंजों जेराव नों बेयावनो आं मिस एंग्री गोसो जानानैसो सौग्राव फैयो ना मायो नोङो मा खालामनो मिस एंग्री जोंना खाफालानो लोगो मोनहैबाय थायोबा मा बाइक गोदान लानो फैदों नामा आं सिनायै मानसिनो खिन्थानो दरखार साना सालायनो रोंगौ आरो नों गोसोबा आं गासिबो सालायजोबनो हायो बाइकआलाय मासै वाव मिस एंग्री आयै एफा थाब सफैबाय नों दिनै औ बाबा मैगंआबो एफा थाब जोब्बाय आयै औ बाबा मैगंखौ सासे मानसियानो गासिबो लांजोब्बाय सोरमोन बे आयै दिनैबा मैगंखौ फाननो हागोन हाया जाखोथाय माइरंआबो बारा गैला मैगंखौ फाननो हानायमोनबा मोजां जागौमोन मादै रानि नों अबेयाव फैयामोन नानि आं हाथायावनो फैखादोंमोन मादै ए ओमफ्राय नानि माथो जोंनाव थांथारला नोंलाय थांगोन मादै ओमफ्राय बरसायालाय अबाव दं न'आवनो दं नानि मादै माथो मैगंआ जि मोजां मोजांथार नोंनिया औ नानि न'आव एसे जानो आन्था गायदोंमोन आरो बेखौनो एसे फाननो होननानै लानानै फैबाय आङो मादै आंनो गासैखौबो हरजोबदो दे मा गासैखौबो लांजोबसै नानि आब'लै मा जाखो फेरेंगा जोंथ' गासैबो मैगंखौनो लाखाजोब्बायना
बिसोर हायखासिगोन इमि औ बाबा इमि नानियानो गासिबो लानानै थांजोब्बाय आया एफा बुरजा मैगंखौ मा खालामलांखो बेलाय जानोबा आरो जि मोजां खोनाखायोना दाउखौनि गाबनायखौ औ बैसागु बोथोर सफैनोसै गाबखागोनथ' ओमफ्राय इमि नों होनलाय दहाय आइनि मैगंखौ लानानै थांजोबदों मैगं ओमफ्राय मा नांनायनिथो एफा बुरजा लांनांगौ जाखो फेरेंगा मा बेफोरलाय एफा बुरजा मैगं मानो लाबोखो आफा फेरेंगानि जेबो दाय गैया आंसो लाबोदों नाथाय आइ एफा बुरजा मैगंखौलाय मा खालामनांगौ आफा बर'सा बिमायासो मैगं फानदोंमोन आं लाबोजोब्बाय आं लानाङा होनखादोंमोनलै आयं आब'आनो लाबोथारबायबा दे जाबाय दे लाबोनानैलाय माथो खालामबावनो आफा बर'सायादि जोंनि थाखाय बेसेबां खालामदों बेबायदिथ' सोरबा आंगोआबो खालामनाय नङामोन दे जेबो नंला दे आइ फेरेंगा मैगङा लांना दोनहैदो दे माने जोंहा मैगंबो नांखागौमोन ना बेखायनो लाना थांबाय आङो अ नंगौ नामा औ हे मिस एंग्री हारसिं सोरखौ नेनानै दं आंनि बयफ्रेन्डखौ नेदों आङो उप्स बिखायानो गावनाय बायदि मोनलायबाय मा नोंखौ नेनांगौमोन नामा औ आंखौ नेनांगौमोन माबाफोर हेल्प नांगौ नामा नो थेंक्स आङो सिनायै मानसिनि जेबो हेल्प नाङा अभार एटिट्युड Oh come on लाजिबा खाजि गोमायो होननायखौ मिथिया नामा दरखार फननि नेटवर्कआबो नांगौ समबाथाय जाया मिस एंग्री बुङोबा दोनलांनांगौ नामा न नांगौबा आङो अट'जों थांगोन बे एरियायाव फननि नेटवर्क दं मा अट'बो मोना नों नो थेंक्स नांगौबा आं थाबायनानै थांगोन थेवबो नोंजों थाङा नोंनि हेल्पबो नाङा एसेबां इग'खौ एसे दोनथ'नानै नाय साइडआव मिस एंग्री आंथ' नोंखौ हेल्पसो खालामनो नागिरदोंमोन अके नोंनो नाङाबालाय थाबायनानैथ' नों गाबोनबो न'आव सहैया नंनायाथ' नंगौमोन एफा गोजान थाबायनांगोन आं बे दुगाजों थांफानांगौना थांफानाङाथाय न'आव मोनहैनायजोंसो मतलब ना दाथ' आं अट'बो मोननाय नङा खोमा अके मिस एंग्री बाय आं थांसै रथ' आंखौ न'सिम दोनलांनो हागोन ना नाथाय गारिखौ आं सालाया मा नों सालायनांगोन मा अप्स नोंनोथ' बुंदोंमोन ना नों बाइकबो सालायनो रोंगौ दे नों सालायनायावबो गाखोनायसैब्रा हिन्जावफोर सालायनायाव गाखोनो मोनफेराखै आं रोङाबा बुंनानै लाखा नङाबा जुरि हायि मोनसेबो बुस्थु गैया मिथिबाय अप्स बेनिखायनोथ' आं फिथा साबा दुगामारा माबा बुंदोंना न आं आंनि बुहुतजोंसो रायलायदों बाट मानसियालाय एसे मुगदाय लोगो मोननोसै नामा गारि साबिया हर इमि नों बेयाव मा फुजा होफैदोंमोन नामा औ ओमफ्राय नोंलाय मा लांफैदों आं आइनि मुलि लांफैदोंमोन आइया खर' सागासिनो ओमफ्राय लाखांबाय औ ओमफ्राय नोंलाय फुजा होखांबाय औ दिनैहाय फुजाना जा भिर जाखादों दहायनो फैदोंमोन आङो जा गोबाव नेनांखाबाय अ ओमफ्राय माबोर बिखो आंनि बोराथ'
नोंनो बर'सा नोंनि खुसिनि अनगा आरो माफोर बिबावनो एमि मा सानाबखो जेबो नङा सालायनो रोंमारगौ दा मोजाङै हमथाखा थालांबा आंनि दाय गैया खोख्लैनाङा नायबायल' था आंनि अननायखौ गोरबोजों गनायोना